थान्दा लांसै लांनो हानाय नङा बाइकखौ खिन्थु जागोन. Hey channel, welcome to my guys. Zon kalau gembay, finally Enes. Wow, kalian modify kalamnya mana? Hah? Grafis ya? Ini mah betul lah kok. Apa betul lah kayak? Iya. Hah? Breakfast sah? Beli demon. Beli ya? Finally जोङो दा मा होनो निकासि मोनसिगोन आरो ना जनखौ लोगो मोनबाय थांसै दा जों जों माने मोनसे सेक्रेट जायगायाव थांनो नागिरदों आरो ना सासे लोगोखौ आं दाखालिनिफ्राय लोगो लागासिनो माने जोंहा थांखो बेरायनो मोनसे सेक्रेट जायगा नागिरनानै ओमफ्राय दा जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना दा जों फैयै फैयै जों मोनसिगोन जोंहा सबंकाटा मोनसिगोन आरो ना जोंहा ओमफ्राय लोगोआ फैगासिनो लोगोनि खाथियाव लोगो मोनदों मुसलफोरनि लोगो ओमफ्राय फैगासिनो बोरै मोनगोन सलायनानै अफरदिङाव लामाया जा लेथ्रालै जोंहा आयु दैमा आरो मा दैमा होनोमोन बेखौ माबा होनोमोन र' दिरिं मोनफैबाय जायगायाव आन्दायला जुदु जेखे बेखौ hitler tamam wah hidup saya bang saya giar na karbo न'आव माने बेसे थाबाय थानो ना बांद्राय गोजानबो जाया ना जोंना सबंकाटाया खाथि जायो नालाय एसे लोगोफोरखौ लोगो लाबाय फैबाय आरो ना दा जों सानैल' फैदों आरो ना दंफाङा दासो देरहांदों आरो ना फिसा बांद्राय गिदिर जाथ'वाखै फिसा देरथ'वाखै दंफांफोरा बेयावहाय साया मोनगोन अन्थायाव जोङो जाग्रा लाबोदों मम' थान्दा लाबोदों आरो ना लोंसै आं लोगोफोरखौ लोगो लादोंमोन ओमफ्राय सोरनाबा बाइक गैया जाहैबाय सोरबा बिदिनो फैनो बानानै फैयासै एक्सुवेलि दा लकडाउन टाइम ना बाहाय सानै गाखोनोबो हाया बेखायनो आंबो रावखौबो लिङासै माने ओरैबायदि आन्दायदों आरो ना बार फैदोंलै बरिया बारा तामाम फैदों खिन्थु जन सानैजों दं रावबो गैया दायो ओरैबादि जायगायाव मोनफैना जोङो आं माने बिदिनो दाखालि होनखादोंमोन लोगोफोरखौ थांगौ माबा जायगा मोजां नागिरनानै ओमफ्राय मैया दाखालिसो सानैसो मानसि नुबाय थाबाय आं बिदिनो सिनाय मोननाय आरो ना ओमफ्राय सोंहरबाय आं जायगाया बाव दं होननानै ओमफ्य बिदिनो सोंबाय ओमफ्राय फैबायबो आरो ना दिनै दा फैनानै मोजां नांदों जोङो दा जोङो मम' जानोसै थान्दा लोंसै बोरै खबरफ्रा सास गैया बोरायलाय लांजोब्बाय अयनाय बोरायबाय जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम दाबावनो ये क्या है थान्दा लांसै थान्दा मा खोमसि होनदोंलै
momo momo thanda famous nikasiya momo ni takainya what dan ang yo jira sona pula aja जों बिदिनो लासै लासै थांहोलांसै गरम मोनजोब्बाय सानना बिदिनो थांसै आरोना कर'ना दिन मास लायाबाबो जाया थांसै ओमफ्राय फैबावगोन जों मालाबा सम लानानै बिदिनो ओमफ्राय बिदिनो लास आरोना मेंबाय जों माने गोबाव थाबावगौमोन माने जोङो लेट जाखादों फैनायानो आन्दायदों माने जोङो आन्दायनानै लेट जादों फैनाया मा खालामनो आरो उपाय गैया किन्तु बाइक सोनो हाया बाथ्राया बेनो दंग' दं आरोना दंग'खौ माने आं देखायगोन दसे उनाव माने बाइक सोनो हाया आरोना बाइक सोनो हानायबाथ' साबसिन जागोन बेफोराव लांनो हायो बाइकखौ किन्तु ओजोंहा हाया आरोना लाबनो मोनसे न'खर दं बेनि बर' न'खर खाथियावनो न'खरनै दङ बुजानो गामिसोना इयो Son मेंबाय नामा मेंबायलै हा जों सानै फैदों आरोना गरमनि थाखाय जोंना थाबायनो हाया जादों जों फैबाय आरोना दा ओंखारबाय जायगानिफ्राय लामा फिसा दं मोनसे नै हाबबोनांगौ एसे सिङाव ओमफ्राय बुहुद सान्दुं बार गुसु जायगायाव जों माने थाब मोनफैगौमोनलै लेट जादों जोङो आन्दायला जुदि जिखिनि थांलाबायनानै जरा मोनसेखै लाङो आं मोनसेखै लाङो इ मोनसेखै लाङो इ मोनसेखै लाङो मा गाज्रिजोबनाय ब्रायलाय बिदि फैयो आरोना बाइक लानो हाया माने जोंहा ट्राइ खालामनो हागोन इदि लानो हागोन बाइकखौ नोंखि लांनो हानाय नङा बाइकखौ नैखि थांनांगोन नामायनांगोन एसे जोंहा नामायनानै जोङो लांनो हायो बाइक लांनो हायोथ' Gotowra do video. Gotowra do video. Iya pele. Mana? Yang serang. Ini mana? Ini mana? Ini kang ini lah. Mana? Yang